बोरलिखौनो लाखिनानै दोनदों, गुबुन नेमखौनो लाखिनानै दोनदों। बेयावनो जों दिनै गुबुन गुबुन गावस्रानाय बायदि मोनदों। खिन्थु आंनि मोनदांनायाव बाथौआ मोननो थांनायनि सिबिनायनि लामाखौ गुबुन गुबुन लाखियो। बे मोनसे पार्ट। गुबुन मोनसे पार्टआ जानागुरु ओंखारबाय। जानागुरु आरो मा होनो मेनागुरु होनो ओंखारबाय। बेमार हामगोन, लोमजानाया हामगोन, न'खराव सान्ति जागोन। थांबाय भक्तफ्रा, सिबियारिफ्रा सिबिबाय। सोरहाबा सासे सानै साननायजों लुबैनायजों जाफ्लांबायबो, जामारो सिबियारिफ्रा बारा जाबाय। दाना बिनि नेमजों खारबाय, बाथौनि नेमजों खारला, बेबायदि जानागुरु मेनागुरुबो थाबाय। दा बेनिखायनो आं बुंदों धोरोमाव गावस्रालायनाय दं, नाथाय बाथौआनो खालि बेखौ सम थासारिखौ नायनानै सोदांदों, फोसाबदों आरो थाबावगोन फोसाबबावनो थाखाय। थ' बेबायदिसो दिनैहाय फैबाय थानाय जादों। माइनाव आफाद, माइनावफोर सासे फरायसानि थाखाय बयनिख्रुइबो साबसिन फरायसालिया न' होननानै बुंदों, न'खर। आरो बे फरायसालिनि हेड मास्टारा बिमा, आरो बिमायानो जेरै माइनाव। बयबो बुजिदों जानांगौ। सासे गथ'नि, सासे फरायसानि बयनिख्रुइबो साबसिन फरायसालिया जाबाय न', आरो बे स्कुलनि हेड मास्टारा बिमाया। दा आं स्कुलाव फरायो, आइयै आंनो इउनिफर्म गोदान नांगौ, आइयै आंनो पेन्सिल नांगौ, आइयै आंनो देलायग्रा मुवा नांगौ। सेंग्रा देरबाय, आइयै आं उमुखौ गोसो थैयो, आं बेखौ हाबा लानोसै, बेखौ लानानै फैनोसै न'आव। सोरनि सिगाङाव बुंदों? आंथ' आफानि सिगाङाव बुङाखै। आं आफानि सिगाङाव बुङाखै, आइनि सिगाङावसो बुंनो हादों आं हाबा लानोसै होननानै। आइनि सिगाङावसो बुंनो हादों आंनो पेन्सिल नांगौ होननानै। आइनि सिगाङावसो बुंनानै लानो हादों आंनो गस्ला गोदान नांगौ होननानै। बेनिखायनो दाउला गिसिबनानै सोरांजेननायनिफ्राय न'खरा बिमाजों दैदेनजायो। गय दं, खान्थाल दं, थाइजौ दं, सिलहाया बारिया दाखोर जादों, उसुं गोदैया दाखोर जादों, सोर सिबो? दाउ दं, बोरमा दं, अमा दं, मोसौ दं, खिखौ सोर गारो? खिखौ सोर गारो? बिमाया, न'नि माइनावा। बेनिफ्रायसो न'खरा साफा जाजोबो। होनबा जागायनाया दिनै सोरनिफ्राय जागायजेनदों? बिमानिफ्राय, माइनावफोरनिफ्राय जागायजेनदों। स्कुल सम जाबाय, सानसु जाबाय, आइ ओंखाम उखैबाय। बिफानाव थांनानै सोर ओंखाम बिहैदों? आफा आं ओंखाम उखैबाय होनदों नामा? आइ आं ओंखाम उखैबाय। ओंखामखौ बिमानिफ्राय मोनजाबाय। होनबा बे न'खरा सोरजों सोलिदों? माइनावफोरजों सोलिगासिनो दं, आइजोफोरजों सोलिगासिनो दं। बेलासि जाबाय, सान हामसै, बाथौ गुदियाव आलारि बाथि सावबाय। दहाय आफा बोराइ बाथौ, न'खरनि मानसिफोरखौ दुखुफोरखौ खारहोनानै सुखु लाबोहोदो, खैदां खैफोदखौ थांहोनानै खुसिनि न'खर लाबोहोदो। नोंसोर आलारि बाथि सावनानै बाथौ गुदियाव आर'ज खालामो। सोर खालामगोन? बिफायाथ' खालामाखैना, हौवायाथ' खालामाखैना, माइनावासो खालामगोन। दा बेनिखायनो जायनि न'खराव माइनावा थिग, जायनि समाजाव माइनावा थिग, जायनि हारियाव माइनावा थिग, जायनि देशआव माइनावा थिग, पृथिबियाव माइनावा थिगबा गासिबो थिग, गासिबो थिग जायो। थ' बेनिखायनो माइनाव आफादनि, माइनावफोरनि गोनांथिया बुंनानै फोजोबनो हाया। गोबां बाथ्राफोर दं। मोनसेल' उदाहरन, सिगाङाव आबोफनि मिथिंखौ गोबां बुंबोबाय। आं सान सुकिया म्यानमारनि। बियो हाबा जादों लन्दनाव ब्रिटिश मानसि। बिफाखौ बुथारदों, पलिटिसियान।